Khumulung Degree College ni rungsrungai tongnai TSF College Committee ni rungsrungnai rok bukhuk Sanjana Debarmano chubana bagui killa hati obaikeno killa amchaini PS ingyakai ba PSC Hospital tei Fire Service Horbothanai Bili India rongni office habanogo hablai obaikeno TSF College Committee ni rungsrungnai rok bukhuk Sanjana chubana bagui watui pamtui hynyawi je chuksak je mansak hinai lukurokni thaniwo donation khailemani nukjagui phaika obaikeno TSF bai baksa killa press club ni secretary DK Molsombo borokni osamungno khapurjagui borok bai baksa je mansak donation khlaitano nokharka nainadi killa press club ni secretary DK Molsom tamokok gajaka lukurokno खुलुमका बेलाइखे ओ किला आमचाइनि लुकुरनो जों दिनै बर'नि यागनि जों बेलाइ जों हेल्प मानखा स्पेशली बर'नो थेंक्स हामबाय जानांगौ बर' खुमुलुं डिग्री कलेजनि कमिटि हेकेबा TSF नि ना बर' फाइखा खरक बा बै आं लगिरिखा आं साव सयजना जों खरक दक जों किला हाबिबो जों आरनि जे बानिया खालायनाय फालक रग जे उनार जे अनेक किसु सुबाखा तै बाजाराव फायनाय रग सुबाखा तै आरनि किला हादिवा पाइमानि यागुलो जों थांका ब्लग जिन्त ब्लग बन्द अफिस बन्द जों थांमालिया जों किला पेस कासाका किला PS नि स्टाफ रग अनेक हेल्प थायगा तै आबनि यागुलो किला हस्पिटाल और जगह सागामनांगौ जारा स्टाफ पनेर डिउटी खालायना बरफ रेखा प्लास अरन बिसिङाव साथे साथे आरनि पेशेन्ट रग रुगि रग साखामिया रग सासि जोंनो दिनै सामुंनो बेलाय हाक नुजागै बर' कस्त नुगै स्पेशल बर' जोंनो चुबामानि हिंग्ला गैया जोंनो बुजुबाखा तै बर' बुजुबाखायसि बर' बुखाबाय उरुखा तै आरनि पेशेन्ट रग माबोरै सानाय पेशेन्ट रग सिरि दंखा बेलायके हामबाय आं मा सयमाया जे पेशेन्ट रगनि थानिबो यागबो जों रांमानानै होनाय तै किला हस्पिटालाव पाइमानि यागुलो गान्दारो न किला फायर सार्भिस अरबो थाना बिरेन्दिया रग बहाय नसिनि आनगानाव दङ सार अरनि उसी सार नु भारत हरि जमातिया अमनो अर जागा नायकलनाय स्टाफ न अरबो थानाय बिरेन्दिया अफिस अमो किला फायर सार्भिस अफिस गे बर'बो अनेक हेल्प हैगा और जत तंबाय स्टाफ केबा बर'नो जों मांगलिखौ नुयो आरो जागा तंबाय दं गे ताबक सनजना तो थांखा जतनो साइमानो यापर थांखा दा पहर देबर माबाय दा बिसाल त्रिपुरा बर' फरावनै उइला जेनाय माने हैदों माना माने सनजानि साखामिया खनामानि यागुला बर' फरावनै न उइला बर' पेदुल माने आबनो गे आगिनि ताबा आगिनि मांगलि तो नुइ मानखाना बुखनाय रकम को ताबं गांगे बुखनाय सिलजागि थांखा गे साइमिया मताय तामोबा खायनो सनजानानो दिनै बुखुक सनजानानो गाहाम गोरोंखे नायजागै आरनि इनचार्ज रक जारा केन्सारनि इनचार्ज बेंगालुरुनि बर' गाहामखे ट्रिटमेन्ट खालाय थों तै गाहामखे बर' गाहामै बर' किफिनदों त्रिपुरा हास्तेबो तैबो लुकुरकनो आं कक कसानाय आं स्पेशली ओ किला आमचाइनि किला प्रेस क्लाबनि एस ए सेक्रेटारि ngै आं कक्सा बरक मो आं लगिरिखा जेतु बरकनि आन्दाराव याबा जेतु आन्दारबा इंगा बरनो आं लगिरिखा बरक आनो लोकेशन खा तै बेलाखे ननो थेंक्सफुल हामबाय ननो तैबो आं जानो लोकेशन नाय ओ आमचाइयाव जारा अबाइखे डनेट खालायनाय रहै मानसने रक बरकनो कारै तैबो फायनाय हनै मानसने रक आं गोरोंमानो आं लगिरनाय आं तंसाक तैबो सनजानावनो जों जुबालिनाय असुबाय थागियाखौ जों तमुनो रां कलुयाखा जों गाबार खायनानि अनेक जों प्राइड खायनाय तैबो तंखौ जोंनि डनेशन खायनानि हापि गोबां तंखौ नट अनलि किला सिमिंया जे जागा हापिरवा डनेशन खालायजायोखौ जों थांनाय पित्रा कामि तंखौ आथारब्ला तंखौ आं जे मानसुमानि जे माने सिमानि मथे पित्रा कामि रावा तै आथारब्ला हापिरवा जों डनेशन खालायनाय खालायमानो उदिपुर जों खायमानो आं तङो
Udipur khainaikha khaimano jora kahman thangkha जों Udipur kasani Udipur tauno nongke tinin bagi solusi nai wati phai dongkha ba hambai